रायजो राजा नोंथांमोन दिनै आङो नोंसोरनो साथाम साब्रै मानसिखौ रायनानै देखायसिगोन मिथिबायना बिसोरो मा बुंदों सिगाङाव आं नोंसोरनो खोनासंहोग्रोनि बे मादारचुद इन बैन शूट लोगों के बारे में मैं पहले सुनाना चाहता हूँ आप लोगों को सुनो पहले गाबोन समफोरथ' माबायाव बिसनाथाव खारफिननांगोन बिसनाथाव खारफिननांगोन बे गाबोन समफोर गावनि जायगायाव बे प्रकाश नार्जारि ना मा होनो बेयो इउटुबाराहाय मिथिबायना UPPL नि दालाल ना मा बेयो एसे माने थिफुदला देखायगासिनो दङ ना मिथिबायना किसुमान खेत्रआव आङो नायबाय दोङो आङो जेबो बुङाखै बेखायनो थारमाने बेयो थिफुदला देखायगासिनो गावखौनो माने ओरैबायदि मास्टार देखायगासिनो बेयो गावखौनो गाव मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन माने ओरैबायदि एलिगेसन लाबोयो बियो BPF नि सायावहाय ओरैबायदि बाथ्रा बुङो अबेबा कारिगावआवलायनो अबेबा माबा मोनसे बर्डा गानायाबोलायनो BPF नि थाखायसो गाबाय हो अबेहायबा बै सालाखाथियाव बम बेरनायाबो ना BPF नि सरकारनि थाखायसो बम बेरबायनो माने ओरैबायदि एलिगेसन लाबोगासिनो दङ बिसोरो बुजिबायना बै मोननैसो निउस चेनेल दङ बड'लेण्ड रादाब ना मा बड'लेण्ड बुब्लि ना मा बेफोरो माने ओरैबायदि माने प्रकाश नार्जारि ओरैबायदि एलिगेसन माने मा साननानै लायो गावखौनो गाव मा साननानै लायो बिसोरो थारमाने ओरैजाय नोङो हाजारखि नोंसोरो डाउनाव खोख्लैनो नाजाना प्रकाश नार्जारि स्पेसियेलि बुंदों आं नोंखौ मिथिबायना जेसेबांखि डाउनाव खोख्लैनो नाजा जिन्दगिबो देरहाया नोंसोर मोनसे जिन्दगिबो बे गाहायाव गाखोनानै आरो गाख्लायनानै दोनजाखागोन नोंसोरो मिथिबायना अरे बहन के लेवरे नाटक नङाबा नोंसिनि बे जिब बहन के लेवरे मादारचुद मैंने तो तुम सबको जान लिया है मैदम बसुमतारी नोंखौ जेब्ला आङो इलेक्शननि सानथाम सिगां आं लाबोदों नोंखौ UPPL आव नोंथाङा जइन जाफैदों दिनै नोङो BPF आ सरकाराव फैनाय लोगो लोगो नोङो UPPL नि बाथ्रा बुंदों प्रकाश नार्जारिनि सोमोन्दै नों बाथ्रा बुंदों मैदोमजों जाय नैबे गारियाव गाखोनानै बाथ्रा बुंदोंना बिसोरखौ आं गासैखौबो बुंगोन मिथिबायना गासैखौबो बुंगोन आं आरो गासैखौबो होनगोन आङो ओइ लोदै बेगरफोर नोंसोर मा सानदों मा सानदों मोनसे बर्डआ मोनसे नोङो गेटआ मोनसे नोङो बर्ड बानायखांनायनि उनाव मबेहायबा नोङो रेकर्ड दं नामा मबेबा गानाय रेकर्ड दं नामा लोदै बेगरफोर मबेबा गादों नोङो नामा हाग्रामा महिलारिया जे इसिबां बानायनानै थांदों हाग्रामानि नैबे साइन बर्डआ मबेबा गानाय दों नामा नोङो बाथ्रा बुंदों नोङो बाल बाथ्रा बुंनो फैदों नोङो मैदोम बसुमतारी सिनायना लाखा जानला मोनला नङा खिन्थु सरकारा फैदों होननानै बारा दम दा देखाय माइन्ड योर लैंग्वेज ओके डोंट अदर स्मार्ट टू यू इनखायो आङो ज़्यादा स्मार्ट बनने की जरूरत नहीं है ज़्यादा होशियारी बनने की जरूरत नहीं है ठीक है ये तुम्हारा बाप का राज नहीं है तुम्हारा पिता माता जी का राज नहीं है ये बेटी सी है बेटी ये सबका राइट्स होता है सबका कहने का हक होता है अभी किसका पावर है BPF का पावर है तो BPF का पावर में है तो BPF को कहेगा ना हम लोग मादारचुद कहना चाहता है बुंनो थिनदों नामा नोङो BPF नि पावर फैदोंबा जों BPF खौ बुंगोन ना सोरखौ बुंगोन जोंलाय UPPL नि पावर फैयोबा नों UPPL खौ बुंगौमोन नामा UPPL नि पावर दंबानोसो UPPL खौ बुंगौमोन मबेहायबा नोङो हाग्रामा महिलारिनि साइन बर्डआ गानाय नुफेरदों नामा नुदों नोङो बे नाट लागायबावनाय एनिथिं MG बिथाङा देखायदों बाहाय नाट लागायबावनाय बे नाटआ ओरैनो गाया बे आथाया ओरैनो गाया बे स्किमा ओरैनो लाख कौटिनि स्किम जायाखै बुजिबाय बेयाव जे नोङो जानला मोनला बे फिबिकल लागायलाबायनानै जे साइन बर्ड होगोन बे नङा सरकार जानाय लोगो लोगो मानो रिलियाव मानो बम गावदों मानो बमा होदों मानो हमनो हायाखै मा बाल खालामदों इसोरलाय क्या कर रहे तुम लोग लेदारगिरी दिखाने को आए मादारचुद दिखाने को आए मेरे सामने ज़्यादा कहने का जरूरत नहीं है सबका राइट्स होता है
सबका कहने का हक है। इस बीटीसी में जितना भी राजनीति बड़ा बड़ा लोग है ना, सबका हक है, सबका चलाने को हक है। इस बीटीसी में 17 साल यानी 17 साल जो बीपीएफ ने किया है, जो 17 साल बीपीएफ ने करके दिखाया है, उसके बीच में 3.5 साल में उन लोगों ने करके दिखाया। जो 17 साल में किया हुआ को 3.5 साल में करके दिखाया यूपीपीएल ने। क्या लगता है तेरे को? क्या लगता है बे? हर जगह हर गांव में, हर जगह हर गांव में है जो बीसीडीसी ऑफिस बनाया है। अभी भी देखो, अभी भी आप देख लीजिए, हर बीटीसी में, हर गांव में, हर हर बीसीडीसी वाइज में आप चेक करके देखिए कहाँ पर बीटीसी, कहाँ पर बीसीडीसी ऑफिस नहीं है। 17 साल में बीपीएफ ने क्या किया है, क्या लेवरा किया है, क्या उखड़ा है? यूपीपीएल को कह रहा था, यूपीपीएल को कह रहा था कि सब पावर छीन लिया गया है, सब पावर भेज के खाया है। अरे मादार चू, तेरे को बताए क्या? तेरे को बताया? तेरे को मालूम है बीपीएफ में क्या चल रहा है, कैसे राजनीति जीता गया है? हम सबको सब बताए। तेरे को क्या बताए? तेरे को तो ये पैसा से मतलब है। पैसा देते तो तुम लोग वीडियो बनाता है। हम पैसा से मतलब नहीं रखते, हम ऐसा ही वीडियो बनाते। अगर दोबारा इस तरह वीडियो बनाएगा ना, तुम सबको मैं अकेले मुकाबला करूंगा, मैं अकेले ताश करूंगा तुम सबको। मैडम बसुमतारी, तुम सुधर जाओ, अभी भी भागते, वरना तू 20 रास्ता में खो सकता है, ये जान ले। मेरा नाम सामान बसुमतारी है, इतना ज़्यादा मत कहने का, ठीक है?